Hey everyone, welcome back to my another mini vlog. नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान mini vlogआव बरायहरबाय. So guys, जोङो दायो बे लोगो सानै आरो आं साथामजोंहाय बैग्रि लायनो थाखाय थांगासिनो दं. बिसोर सानैया थाबायदों, आं साइकेल लादों. बैग्रि बिफांसिम मोननो थाखाय जों थाबायगासिनो दं. माने बिसोर सानैया थाबायगासिनो दं, ओमफ्राय आं साइकेल सालायगासिनो दं. नै मना लाखाबाय. सासे आखेबसो लादों. दायो बिदिनो बोरसि जेनबाय, ओमफ्राय आं नै भिडिअ खालामबाय. नोंनो बांसिन मोनदों. नै आंनो दासो बेसे मना गेजेरसो लांनानै थांगोन दा. बोरसिदोलाय जाया बोरसिद'. नों बोरसिनायखौ खनसेलाय. So लोगोफोरजों दायो बैग्रिखौ बुरसिबाय, खनबाय, लानानै फैबाय न' फारसे. थेंक इउ.